नै सनाफोर दिनैहाय नास्राय निस्ला जानोसै जोंहा। नै नास्राय निस्ला सायनो नागिरदों आंहा। बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों आरो नै। नै सनाफोर नाखौ संख्रि होनानै फुथुरबाय आङो सायनोसै। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आङो दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय सनाफोर। नै आंहा दा नै ना सायगासिनो। नोंथांमोनखौ ना सायनायनिफ्रायनो बयखौबो बरायहरबाय आरो। ओमफ्राय बिदिनो गोजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै। लोगोफोर दासान्दि भिडिअखौनो होनो सोलाबथारासै आरो। दाउआ डिस्टार्ब। माबा अमा लोमजाबाय थादों आरो, अमाफ्रानो बेमार जाना होजोब्बाय। ओमफ्राय अमा नायनायनो भिडिअखौनो लानो सोलाबासै आरो। ओमफ्रायो इन्जेकसन होलायबाबो थायासै आरो अमा बिमाया लोगोफोर। जा लस जाबाय, लसआनो लस। है दाउआ डिस्टार्ब। दिनैसो भिडिअ लाबाय आङो। जि लस, जि खस्थ'। थांलाय फैलाय नायबाय थानाय जायोना, लोमजानायखौ आदार जागोन खोमा साननानै। ओमफ्राय जायासै आरो, बिजि थुबाबो मुलि होबाबो हामासै आरो। लस जाबाय आरो जिनो लोगोफोर। अमायानो बेमार जानानै थैजोब्बाय। भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै सनाफोर। ओमफ्राय दिनैसो भिडिअ लानो एसे गोसो जाबाय आरो आङो। अमा एरि लोमजानायखायनो भिडिअखौनो लानो बाबायमोन आङो। दुखु मोनबाय आङो जानो लस जानायखाय। जि गोबावजोंसो ओरैनोबा देरखायोना अमाफ्रा। फेदेरै दासो फाथालसे जानायमोन आरो, ओमफ्राय थैबाय बेनो। ओइ दाउआबो डिस्टार्बथारहाय। नै सनाफोर आंहा दा ना सायगासिनो। ओइ आं दाउखौनो सैलासो। सायबाय थानोसै सनाफोर। दा हमलाबायजोबगोन आङो। नै सनाफोर सायखांबाय आंहा नै स्र'नो। नै सनाफोर मैथा खानोसै आङो नाजों जानो थाखाय। नै मैथायाबो जि साइसखा। सनाफोर आङो नास्राय निस्लाजों मैथा जानोसै आरो। नै दा खानोसै आङो सनाफोर। नै जि साइज फिथाइ थाइख्रि जाबाय आरो मैथायाबो सनाफोर। खानोसै। मैथाजों नास्राय निस्लाजों टेस्टि जानोसै सनाफोर दिनैहाय। आं खागासिनो खानोसै आरो सनाफोर। बेयाव आंनिफ्राय सेवसिन जाबाय नै मैथाया लोगोफोर। खागासिनो खानोसै। गोजौथारसैहाय मैथाया। फिथाइ थाइख्रिबाय दा बायदियाव जि गोथाव जासै आरो मैथायाबो। बिबार बारलायबाय। नै सनाफोर खाखांबाय नै। बांद्रायबो होजाया गोखैद्राय जायो नालाय। नै मुथासेखाबाय आङो। संनोसै आब'आ टेस्टि। मैथा सायनोसैलाय एबार। नै सनाफोर आंहा नै नाखौबो सायखांबाय, नै मैथाखौबो सायखांबाय आरो। मैथाजों ना जानोसै आरो नै सनाफोर। नास्राय निस्लाजों मैथा टेस्टि संनोसै। सनाफोर संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो। नाखौबो सायखांबाय, मैथाखौबो सायखांबाय। नै दा संनोसै। नास्राय निस्लाजों मैथा टेस्टि जायो आरो। दैसब नास्राय निस्लाखौ गोथाव मोनो आङो। ओमफ्राय गोरिखौ बांद्राय गोथाव मोना आरो सनाफोर।
गाइखेराबो फुदुंथ'वाखै आङो दा ओंखाम ओंख्रि संखांनानैसो फुदुंगोन नै माखासे फानबाय आरो 1.5 लिटारसो माने 1 लिटारसो दंबावो नै जग फिसा आरो एसेल' नुयो 1 लिटार दंबावो बेयाव साहा लोंबाय थायो नालाय सनाफोर ओमफ्राय न'आवबो 1 लिटारसो दोननाय जायो आरो संनोसै मैथा ना ओमफ्राय दालि संगोन आरो दालि जल फुदुंग्रोनोसै आरो नै बयलारखौ रुबाय एसे जाहांहां नै रुनाया जाबाय पकरिजों साहा लोंसै जोंहा लोगोफोर नै जोंना नानिया बाय बाय बिलिबाय नै ओंखाम संसै जोंहा ने ना ओमफ्राय दद' ने ओयाव लांदो आयं मोनो पकरिखौ आं साहा लांसै मा नै जाबाय नै दाउ बयलार रुनायाबो जाबाय नै सायाबो जाबाय साहा लोंग्रोनानैसो नै दाउ बयलारजों खुमब्रा ओमफ्राय मैथाजों ना दालि जल संसै सनाफोर जि सान्दुं गोसा अमा नायै नायनो टेनसन लोगोफोर अमा बेमार जानायखाय साहा लोंग्रोनोसै स्र' संसै एबार संनाय खावनाय स्टार्ट खालामसै साहा लांसै लोगोफोर जोंहा आराम लुनानै लाबाय आङो नै सनाफोर साहा लोंबाय जोंहा नै ज'नो साहा लोंबाय आरो ओमफ्राय ओंखाम संसै नायनोसै लोगोफोर ना एवथ्रमनाया जाबाय लोगोफोर ओरैनो दाउ एवबाय माबा दाउ बेदरखौ थारुन बायदि संबायहाय मोदोम गोजा मैथायाव होनो ना एवथ्रमदों ओमफ्राय ओरैजाय दाउ बयलार मैथा एवबाय मैथा दाउजों खुमब्रा ओमफ्राय नै बे मैथाजों ना नै दै होनोसै मैथायाव ओमफ्राय ना होनोसै नाखौ एवनानै लाखाबाय दै होनो मैथाजों नाखौ होबाय नै संगासिनो सनाफोर मैथाजों नाया नै मोनबाय सनाफोर मैथाजों ना नै टेस्टि मैथाजों ना मोनबाय बेहा खुमब्राजों दाउ बेहा मोनथ'वाखै लोगोफोर